आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार दख'रा याव दंफैयो दायो दिनै बर' बाजार दख'रा एबसुनि 47थि बोसोरसालिया जख'नथाय सोलिगासिनो दा बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दङ बिथां सेन्ट्रेल एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथांमोन दङ दा दिनै बिथांमोना मा फोरमायो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बिथांमोननि जा बुंनाय बेखौ आं दिन्थिनो होननानै आखायाव लाबाय दा बिथांमोनखौ आं फारि फारि दिन्थिलांगोन। बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि जा बोसोरारि जख'नथाय बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै। मानो होनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हाबाफारि बे हाबाफारिया जाबाय बर' हारिखौ मुलुग दरबाराव हारि हिसाबै गायसननाय खामानिखौनो जों मोनफ्रोमबो हाबाफारियाव लाबोनाय जिहेतुके जायो बा खालामबोदों। दा बेनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै फरायसाफोरखौ लाफानानै आरो लोगोसे रायजोफोरखौ लाफानानै दिनै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव सावरायबाय, समाजनि बेबस्थानि सायाव सावरायबाय। फैबाय थानाय समाव जिहेतुके दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनांगौ जिखिनि बेफोरनि हाबाफारि हिसाबै जों सावरायो। दा बेनि गेजेरजों आसा थिनो हायो जोंनि गेजेराव जि सोलोंथायारि खामानि बे सोलोंथाइनि खामानिखौ मोनफ्रोमबो गामि आरो समाजाव मोनहैहोनानै साफ्रोमबो फरायसाफ्रा गोग्गो मोनसे सोलोंथाइखौ जाहाथे लानायनि परिबेखखौ मोनहोलायनायनि जों खामानिफोरखौ मावनो हायो। आरो बे खामानिखौ मावबोलायनो थाखायनो जिहेतुके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सावरायदों आरो बेयाव आंबो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेतुके गोबांथार फरायसाफ्रा बेयाव बाहागो लानानै मोजां मोनसे परिबेखखौ दादों आरो आसा थिनो हायो बै फरायसाफोरनिफ्रायनो जों इयुनाव जाहाथे सासे मोजां नोगोरारि जानानै समाजखौ दैदेननाय सासे मोजां मानसि हिसाबै जों जाहाथे खालामहोलांनो हायो। जों नुदों दिनै भेन्सार स्कुला दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै। दा बै प्रभिन्सियेलाइज जायैया दिनै जानो थाखाय थांगासिनो। दाखालि बावैसो आसाम सरकार, बिटिआर सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजों जयै सावरायलायनाय जादोंमोन। दा बेयाव गं 26 डिग्री कलेजखौ लाग्रोनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया बाथ्रा होबाय। फारि फारि बिनिफ्राय लाजेननानै गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गुदि फरायसालिखौबो बिटिआरआव थानाय बर' मिडियाम आरो गुबुन मिडियामनि गासै भेन्सार स्कुलखौ लानो थाखाय बाथ्रा होदों। दा बेयाव जोङो बर' मिडियामनि भेन्सार स्कुलनिफ्राय गोबांथार फरायसाफ्रा बे फरायसालिनिफ्राय फरायना फैयो आरो गोबांथार बै फरायसालियाव फोरोंगिरि हिसाबै खामानि मावनानै दं। बिथांमोननि न'खराबो सुंस'गोन आरो लोगोसेनो फरायसाफ्राबो मोजां मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ लानायाव खाबु मोनगोन होननाबो जों आसा खालामनो हायो। गामि एक्सक्लुसन आरो इनक्लुसन खालामनाय मोनसे जोंहा दफा दङ बिटिआर एकर्डआव। बेयाव आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जेसेबांखिनि मोनथियो आं बेखौनो दिनै फोरमायनो सानदों। मानो होनब्ला दिनै सनितपुर आरो बिश्वनाथसिम बा हलंगि दैसासिम बिटिआरनि जा सिमा बियो जानो गोनां। दा बे जानो गोनांनि जा मोनसे कमिसन दङ, बै कमिसननि चेयारमेना पिपि बार्माया रुंसारि जाबाय कभिडनि नाख्रेबनायजों। दायो आरोबाव लोगोसेनो गोदानै आरो कमिसननि चेयारमेन हिसाबै होनाय जाबाय। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि सासे खोरोमदाव औवारि दा बिथाङा कमिसननि मेम्बार। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिखायनो रोखायै बुंनो हायो जे बियो रोखायैनो जागोन सनितपुर आरो बिश्वनाथनि जि बिश्वनाथनि हलंगि दैसासिम जानो गोनां बे सिमा बारायनाया बै कमिसननि गेजेरजों जागोन होननानै जों फोरमायनो हायो। मानो होनब्ला बेयाव थानाय बै मोननै जिल्लायाव थानाय गोबांथार ट्राइबेल एरियानि हाफोरा दासिमबो पाट्टा गैया। बे पाट्टाया होनायनि प्रसेसआबो सोलिबाय। आसाम सरकारनिफ्राय बेखौ होनो थाखाय बिथोन होबाय आरो राननायबो जागासिनो दङ। गेजेराव रानखांनायबो जाबाय आरो माखासे उसुबिदानि थाखाय दायो दोनथ'दों आरो बियो जागोन बेखौ जों रोखायै मोनथिदों। दा बेफोरो जोबखांनायनि उनाव माखासे जिखिनि इन्टारनेल जि खामानि मावनांगौ बियो सिङाव कमिसननि बिबानगिरिफ्रा जिरायलायनानै मावगासिनो दङ आरो जों बेखौ रोखायैनो फोरमायनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे क्ल'जआव थाखानाय जि दफायाव थाखानाय बे सिमा बारायनाय बियो रोखायैनो जागोन होननानै आं रायजो राजानो फोरमायनो थाखाय हास्थायो। गिबियावनो नोंथांनि बे निउस चेनेलनि नायगिरि नोंथांमोननिसिम
फैबाय थानाय गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय दा दिनै जोंहा 41थि जि थान्दै जख'नथाइ बे जख'नथाइया फैयै फैयै दिनै जोबनाय लामायाव फैबाय माने सानसेनि हाबाफारिमोन दा जोबनाय लामायावनो फैबाय दा जोंहा दख'रायाव गाहाय आलासि हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि आनन्द दैमारि सार फैदोंमोन दा बेखेवगिरि आलासि महरै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मानिक बसुमतारी बिथाङा फैदोंमोन आरो थान्दै मेलखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि कर्नेलियास दैमारि सार बिथाङा बेखेवनानै गालांबाय दा जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिया जोबोद मोजाङै बारलांबाय जोबोद ग्रोम ग्रोम जादों दा जोङो नैबे जोबथा फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै जि थांनाय 2020 मायथाइयाव जि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिबाय दा बिथांमोनखौ बरायनाय जि हाबाफारि बेखौ लादोंमोन बेजों लोगोसे देग्लाय जोंहा बुलुर बादायनाय आरो लोगोसे काबादि लोगोसे थुनलाइयारि बादाय आयदाबो लादोंमोन दा जोङो नैबे 41थि जि थान्दै जख'नथाइ बे हाबाफारिखौ जों जोबोद मोजाङैनो ग्रोम ग्रोमै मावफुंनो हाबाय बा जाफुंबाय होननानै जों बुंनांगोन नोंथांमोननि जि देग्लायनि जख'नथाइ बे बोसोरारि जख'नथाइयाव नोंथांमोना मा थांखि लादों फोरमायनो हागोन नामा? थांखि हिसाबै जोङो जोंनि ओनसोलनि माखासे समाज बेरेखा खामानि जेरैहाय जौ जुवा थिर आरो लोगोसे जोंनि दा लाइमोन उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा जि गान्जा जानाय डेनड्राइट जानाय सिगारेट सोबनाय बे लामाथिं आवगायगासिनो दं दा बेखौ जोङो होबथानायनि राहा लामा लानो थाखाय जों थिरांथा खालामदों जोङो इयुनाव नैबे जख'नथाइनि साननैसो उनाव जोङो फरायसुला फरायसुलिफोरनि न'खर न'खर थांनानै गारजेनफोरजों सावरायगोन आरो बिनि सोमोन्दै माने रायजो राजाफोरखौ लानानै सावरायगोन आरो बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ होबथानायनि राहा लामाखौ जों लागोन दिनैनि बे जि थान्दै मेल बे थान्दै मेलाव जों बेखिनिखौनो थांखि लादों आरो दंबावो गोबां दा जोङो माखासे थांखिफोर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरारि जख'नथाइ बेयाव लांनो थाखाय माखासे थांखिफोर आवथायनानै लानाय जादों बेखौ इयुननि समाव फोरमायनाय जागोन गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रेजर्ट बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन इंडिविजुअल कटेज माल्टी-क्यूजिन रेस्टुरेंट जिप्सी सफारी एलिफेंट सफारी रिवर रेफ्टिंग पिकनिक फेसिलिटी बायदि बायदि गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994
क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6000390919 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192. बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। हाय, बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपावनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों, जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो। सोलोंथाइ दं जेराव गियान स्रोत